खुलुमबाय आदा आदानि मुङा मामोन मुंलाय आंनि नामा अ अ आंनि नामा सर्बेस्वर बर' नोंसा बाबानि नामा मा नाममोन सनाराम बर' सनाराम बर' अ जा गामिया गामिया बेन्नाबारि लांदांपारा होनो डिस्ट्रिक्टआ डिस्ट्रिक्टआ जोंनिया कामरुपानो दा आगोलसो कामरुपमोन दाथ' बाक्सा जाबायना बाक्सा बाक्सा ओइ बेन्नाबारि ना होमबा बरमा बेन्नाबारि बाक्सा बाक्सा जाबाय ओमफ्राय ओरैनो दा नोंथाङा मा मावो आगोल मा मावदोंमोन आगोलाव आङो थियेटाराव थाबायदोंमोन प्रागज्यति थियेटाराव थांनानै बेयाव बहुद बुस्थु रोंबोदों प्रागज्यति थियेटारा मा गामियाव मुभियाव गुवाहाटि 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 दिघली शिलपुखुरियाव जतिन गस्वामीनि थियेटाराव दंमोन मेनेजार जतिन गस्वामी आरो इनि हिन्जावनि नामा कमला गस्वामी थियेटाराव मा खामानि मावोमोन नोंथाङा आङो डेन्स माने डेन्सआवसो थांदोंमोन आं डेन्सखौ बेयाव थानानै आं बहुद जातिनि डेन्स रोंबोदों थारमाने डेन्स मास्टारमोन आरो बहुद जातिनि डेन्स रोंबोदों मा जातिनि डेन्स रोंनाय खासिया आरो नागा आरो मणिपुरि आरो बेनिफ्राय नेपालि बेबायदिहाय पाहरिया जातिनि डेन्सखौ आं मथा मथि रोंजोबबोदों बर'खौलाय बर'खौबो गोरों बर'खौ आं थियेटार सिखायबा बर'खौबो होयो बर'खौबो होयोमोन थारमाने माबायाव खेराइ नृत्यमोन बेबो खेराइ नृत्यखौ जोंनि ओरैयाव बाक्सायाव सिखायनो थांबा आङो बे खेराइ नृत्यखौबो होयोमोन बेबायदि आङो दा बर्थमान आं बोरायबायबो थांनोबो गारबाय बेसेबां बैसो जाखो दा मथा मथि 70 जाबाय 70 जाबायना ओमफ्राय ई प्रागज्यति थियेटाराव खै बोसोर दंमोन आङो 3 बोसोर दंमोन 3 बोसोर ना 3 बोसोर दंमोन होमबानो आं हाइ स्कुलाव क्लास 9 फरायना दंमोन फरायना थाबा सासे असमिया थियेटाराव थानाय जोंनि जिंखैनिनो मानसि बे लाना आं फैदो इयो बिराद मोसानो गोरों मा नाम इनि नामा इनि नामा बामुन मानसिमोनलै हारसा थारमाने हारसा इ लांफादोंमोनलै जोंनि गामि खाथिनि न' मा गामिनि सिंग्रा जोंबो सिंग्रा दंमोन जोंनि खित्रियाव जोंनि खित्रियाव सिंग्रा दंमोन बे सिंग्रानिनो जोंहानि न' खाथिनि आखामोन इयो आंखौ लाना थांनानै आं थियेटारखौ रोंबाय रोंनानै दा बर्थमान ओरैनो डेन्स मास्टार जानो हाया आङो नृत्य नाटिका लिरोमोन आरो बेनिफ्राय माजे माजे स्कुलनि गथ'फोराबो फैयोमोन आंनि जिङाव बिसोरनो स्कुलाव एकांकिका नाटक सुंद' नाटक लिरनो होफायो दा नोंथाङा होमबा बे समायाव क्लासिकेल लादोंमोन नामा क्लासिकेल लादोंमोन होमबा दा मा खालामना थायो दा आङो दा बर्थमान थियेटार नागारना फैनानै मा मावखो दा मा मावना दङ आङो बेफार मावना दोङो मा बेफार मावो आङो सबजि बेफार मावो सबजि बेफार बरमाव खदाय मथा मथि थायो ओइ फंबायाबो मिथिगौ आरो जों ओरैहालागैबो थांदोंमोन निकासियालागैबो बेफार थियेटारनिफ्राय ओरैनानै बहु बोसोर सिखायनानै बाय बोरायबाय होननानै गथ'फोराबो गारदों नोङो थाबायनायखौ रोंनायखाय गारथ'नानै दाबो खिन्थु हमफायो दे आदा नाटक गांसे हरलै जोंनो सुंद' नाटक ओरै बुंफायो आरो मा नाटक लिरदोंमोन नाटकनि नामखौ बुंना दङ ना मा नाटक लिरदों फार्स्ट आङो असमियायै लिरदोंमोन धरुवा आरो बे जाबाय आंनि बाथ्राखौ बुंनायाव माखासे जासिगोन धरुवा नाटकआव जोंहा बोराया खासे बिराद बेपारि गेदेरमोन आच्छा ई नाटकखौ प्रागज्यति थियेटार लादोंमोन आरो
नोंथांनि नाटकखौ नङा एकांकिकासो अ एकिंकासो सुंद'सो अ सुंद'सो हाइ स्कुलाव फरायनाय गथ'फोरा हायोमोन आच्छा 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 बेनिफ्राय मिथिजोबनानै आरो जोंनि बासकाबो बुंबाय जे आदाया नाटक लिरनो गोरों नाटक गांसे जोंनो सुंद' नाटक लिरना हर न'आवनो फायोमोन आंनि न'आव इ नाटकआ बर'नि लिरना लिरामोन बर'जों दानस्लायजोबना होबाबो दा रोखम आं बर'जों फार्स्ट गारि लिरनाया जाबाय थैयो सोर हा थैयो सोर थैयोसो सोर थैया होमबानि दिनाव थारमाने जखा बेमारखौ फाहामनो हायामोन माबानोबो हायामोन असमियाजों लिरग्रोना लानानै बेखौ दानस्लायना हरदों आंहा मृत्यु कारन होननानै असमियाफोराबो लानो फायोमोन आखा जिंखाय बेनिखाय बे मानसिया ओरै जानानै आङो दा दानस्लायना होदो बेनिफ्राय जोंनि बेन्नाबारियाव होबाय सिलायनि गुलिया सोरनि हा सिलायनि गुलिया सोरनि पुलिसफोरा थानानिफ्राय सिखावखौ हमना लांबाय लांनानै नेक्स्ट गावनो होबाय गावबा गावगासिनो पुलिसनियावसो नांबाय सिखावखौ गाव थानो गोनांमोन सिखावनो नांदिया बेबायसा नाटक लिरदोंमोन आरो बेबायदि नाटक लिरदोंमोन आङो बेबायदि आरो भुलरखन मिन्दान दोङो ओरै बहु नाटक लिरदोंमोन आं इ नाटकफोर नोंथांनाव दोंलाय गैया दा न'आव दा न'आव आलाय बिलाय लांबा आङो लाखिनो रोङा ओरैनो लिरबाय आरो हरो दा जुदि सोरबा नाटक लिरनोबा लिरनो हागोन ना दा हागोन ना हागोन होमबा नोंथांखौ सोरां मन्जु बर' थियेटारा लिंना लिङामोन आं सोरां मन्जुआवबो एक हप्ता थाना फैदो इयाव आं डेन्स सिखायदोंमोन झुमुर डेन्स सिखायहैदोंमोन सोरां मन्जुआव आरो बे सोरां मन्जुनि उनाव सेखाना लेखा बिनि थियेटारावबो आं सिखायना फैदो नेपालि डेन्स नेपाल थियेटारखौ आमार डेन्सखौ डेन्सखौ बेबायदि दे बर' रोंगौ ना रोङा होननानै आं मोनसे खेराइ नृत्यबो खिथिना फैदो आच्छा आच्छा बेबायदि आं सलायनानै आच्छा इ नाटक थानाय समाव थियेटार थानाय समाव दरमाखौ बेसेबांसो मोनोमोन नोंथाङा दरमाखौ बेसेबांसो मोनोमोन बेसे बुङा 500ल' होयोमोन मास मोनसेयाव होमबालाय दरमायानो खमथार मा सन मोनहैयो मा मायथाइमोन 1980 सन 80 सनाव 80 सनाव खम जाखागोन 500 बा बहुत टाका इ समायाव बहुत टाकामोन बेबायदि ओमफ्राय इ प्रागज्यतिष थियेटारनि उनाव मुभि थियेटार दंबावोमोन आरो आङो कुहिनुरफोराव गैयामोन आबानफोराव गैयामोन कुहिनुराव थाङाखै बेनिफ्राय गामिनि ओरैनो थियेटार खुलिनायफोराव हाबदोंमोन आरो फिसा फिसा थियेटार फिसा जोंनि थियेटाराव बेफोरो लांफायोमोन होमबानिया थियेटारा बहुद सलायदोंमोन बर'फोरा उन्दै उन्दै ओरैनो सोरां मन्जुआवबो थाङाखै आरो ओरैयाव अदालगुरिनि लेम्बर थियेटारावबो आं डेन्स सिखायना फैदों लेम्बर थियेटार ना लेम्बर अदालगुरिनि अदालगुरिनि बिसोरो लांफायदोंमोन बेबायदिहाय आं आरो दा आं बेनिफ्राय ओंखारबोनानै गामि गामि बे खुला गाननि मानसिफोराबो लानो फैयो माबानोबो फैयो ओरैनो खुला गानबो सिखायसो दा मा नोंथांखौ जुदि बे माबाया मा थियेटारमोनलाय बरमानिया सना माइनाव लिंबा थांगोन ना थाङा सना माइनावथ' आंनि लोगोआव आं सिखायनाय मानसियानो दङ सना माइनाव सना माइनाव ना नोंथांखौ जुदि लिङोब्ला थियेटाराव जुदि लिङोब्ला थांगोन ना र' ओमफ्राय होमबा नोंथांनि फिसा गथ' गथायफोरा खैजन दं दा आंनि गथ' गथाया साथाम फिसाला खैजन फिसाला साथाम फिसाजो सानै साबा गासै हाबा जाजोब्बाय गासैबो फिसाजोखौ महरदो खासे सासे होबाय गामि जिङावनो
버버리 징어 아로사시아 에 오달바리키 골댕어 Golden Parel. 골댕바로 Bepshalapara. 사시아 에 리자바이 리자나네 사시 우리 다르종 보면 그바 아바디 샹카체면 Satam Shaja. 카타미 보 Pshala Satam. Pshala Gudra Mamu. 이다 어린어 캄블라 쿰블라 마오 앙아다 하후 방아일로 등어 저거 다 지지 그냥 가이즈나 하야 Bepshala Gezira Mamu. 이 문범마와 Undi Tarale. Pshala. 우리 잘 라지고 좋아 마설풀 레보토리 콜레스니 계란 계란이잖아 등다버 Mau Levuturio. 레보토리요 Cha. 아 Muzan. 이보다 하바자바이 제가 시작돼 Ibar Dara. 아래 저거 비에파 가고 비에파 Ntani Buria. Buria. 무리야 살이 벗었나 빠져서 마치나야 Cha. Dukuna Tabat. 앙니 무리가 보이부 시나이 문네 서부 보이부 베파리 프라 시나이 지금 버라이 사니도 사이클로 가거나 파이 콘테이먼 샤오레니 내가 콘테이먼 Conte Shower in an last of Zebneo. Dene. Pura Buria is Dora Dori. Jora cycle to teach the park horrible I say. Cure Bape, Emuti or Nor Bape. Bajari the park horrible. Zibal lap or a palm takian is dead for button corri. Buraburi Holbula Hantona Logile Nova. Nijor Gibona Nije Bosaway like it. Borode no sin banang ko dance la naura o khomdeli no ang khop gor Nantam SME support them Nagana. esam Best like for them. ang class 9 nala 9 oh. Then my Buru Human Shihane. ha Buru Huraine. Transl Hana Buru. ai kwa Buru the Mune. perai buri sani bo jeng jora cycle uthi bai cycle uthi nane phi nane jong depar bangai mawo 많이 탁해 뭐전티야 합니 탁해 그래 바자르 기진 건 바자르 기진 나에 지요 방아에 랍는 건 비커정 버라이 버려야 아함 바이나자이 버라이 바이브리 벤나니 돌라조나 타바 아함 문자네 이베디아에 Lo ni hai mense natok ni mense dialog bung na hagen na harsan ni kene harsan nung thang lin ne ke dialog mense bung ne anglin ne ko dialog mense dialog ke angwo ta bau gar jupai mense ketan ring musulman ni no sini na to bang ni jaman sung lo ya sungreili jaman lo mana babar ko protesti mogol sina ne janu ki jadu ki rokas Dara Suza Murad Aurangzeb ren nane angwa Ambannya Jarmin deng mena, kubo sumrei lina hodang. Asa ni frame ni sipatra. Ini tadi natok lirbai. Ini natok pura sapai jadi nama. Kang si sapai dah. Sapai ni nama kitab natok nama. Iya bay, meritukar. Hah? Borojan nama, cuyosur. Oh meritukar. Ikut tengah. Ikut sapai dah. Ikut dokono mungkin nak kitab ke. Kita. Ang nhiều bữa kia đâu có nào bố hoa cả rồi chụp cái lăng chụp khá đôi han chụp chụp han chụp đâu có nói na muốn nên nak ilba muốn là bố bố sốt ra vậy ang singra kalau nih cuman अच्छा orang lain phải ang di joruan atau tadi meneng no i baba ya tarnang si cuma dia parkalam na
이니 나도 강투 나도 바지 놈 আচ্ছা আচ্ছা 이거 어빈의 사람도 뭐만 샬라난 거 মান তো পড়ে যুগজিয়া ক্লাস 9 না লাগে 49 মানে পড়ে দিয়া 가두체자로 앙아로 댄소 어른의 가올려 의사고 마시나이 마바네오 아우레 자유먼 왜 무사나 무정자이 আচ্ছা এই যে মেনে প্রাগজ্যোতিষ থিয়েটারनि मालिकआ नोंथांखौ मारै मिथिना लानांनाय 아 मारै मिथिना लानांनाय नोंथाङा डेन्स गोरों मोसानो गोरों सिखायनो गोरों होननानै मारै मिथिनाय 배 나 निजिनो थांनाय 앙니 다 사샤 하르샤야 랑던 뭐지 이거 이체자로든 오 아차 아차 사샤 하르샤 노지 에레 이잔보 댄산보 딱 니바일라고 라낭네 시바사 안거 होमबा बर'नि गेजेरावबो नोंथाङा नेपालि मा बहुजाति गार' साहा बागानिया डेन्सखौ सब रोंगौमोन खासियाबो गोरों खासियाबो गोरों नेपालिबो गोरों आच्छा इ खासिया गोरोंफोरखौ डेन्सखौ मारै म'आव नुनानै सिखायनाय मारै मिथिनाय सिखायनाय मारै रोंनाय मोसानाय मालिकआबो खासे आसामनिनो गेदेर डेन्स मास्टार ना इदि खासिया ओमफ्राय आरो इ साहा बागाननि माबाफोरखौ डेन्स मोसानायखौ नोंथाङा मारै मिथिनाय मारै सिखायनाय मारै रोंनाय इसोरो सिखायनायाव आं रोंदों इ थियेटारसो रोंबोदों रोंनानै अल एरियायाव जों बर' गामि गामि सिखायनो मोनदों बर' गामि गामि सिखायनो मोनदों इयाव रोंबोबाय रोंनानै थियेटाराव ओरैबा ओरै गोरोंलै इखौ लाना फैथार ओरै जाजोबना होबाय सेखा लेखा मोनाबो बेबायदि थियेटार आरो सेखा लेखा मोननि बाहेरा आरो बर' थियेटार गैयामोन ना उनावसो लेम बर' थियेटारा ओंखारदों अदालगुरिनि बेबायदि जादों बेयाव मिथिजोबलांबाय बेबायदिहाय ओरैबाय थांबाय आंनि जिबना नाट्य शिल्पी जगतआव दे होमबा फंबाय दोन